Bodoland sapteto बयखौबो बरायबाय। गिबिनि sapteto दङ बङाइगावआव सासे आइजोनि गोथै सह बोखांदों। खावसे लंथं हालतआव बिफानि न'नि मोखाङावनो बोखांदों आइजोनि गोथै सह। जिनाहारि खालामनायनि सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। बङाइगावनि सावनागावआव जादों बे गिख्रंथाव जाथाया। बे आइजोखौ गायत्री राय होनना सिनायना मोन्दों। आइजोनि मोदोमनि जिनि हालतखौ नुनानै जिनाहारि खालामनायनि सन्देह खालामदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे जायगानि रायजोफोरा। बे जाथायजों गायत्री रायनि फिसाय नबकुमार रायआ सोमोन्दो दं होननानै अजद होदों गायत्री रायनि बिफा हरि रायआ। मख'नो गोनांदि गायत्री रायआ थांनाय माखासे साननिफ्रायनो सावनागावआव थानाय बिफानि न'आव दंफैयोमोन आरो थांनाय हराव बिफानि न'नि मोखाङावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो। नैथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथिया बायलांबाय। बिसायख'थि आय'गआ आसाम बिधान सभा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनाय लोगो लोगो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव गावबा गावनि दोलोफोरखौ राफोद खालामनायखौ नुनो मोन्दों। बे समावनो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ थांखिना बुंदों दि हाग्रामा महिलारिनि जादुनि लावथिया बायलांबाय। लोगोसेनो फैगौ बिधान सभा बिसायख'थिनि उनावनो हाग्रामा महिलारिनि BPF दोलोआ थानाय नंलिया होननाबो खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। थामथियाव दङ मार्चनि गिबि सानखालिनो फिन बारायबाय संग्रा गेसनि बेसेन। सरासनस्रा रायजोनि सायाव फिन जेंना। बारायबाय संग्रा गेसनि बेसेन। मार्च दाननि गिबि सानखालिनो 25 रां बारायबावबाय संग्रा गेसनि बेसेन। 4 सानावनो नैथि खेबनि थाखाय बारायफिनबाय सिलिन्डारनि बेसेन। मख'नो गोनांदि दानफ्रोमबोनि गिबि सान आरो 15 खालाराव संग्रा गेसनि बेसेनखौ सोलाय सोल' खालामनाय जायो। नाथाय बे खेबाव खालि सानब्रैनि गेजेरावनो फिन बारायना होबाय बेसेन। ब्रैथियाव दङ गोसो थुफ्लानानै 4 हिनजावसाफोरखौ गुबुन रायजोआव फानहरदों। दुलाराय भारतजों लोगोसे आसाम रायजोआवबो आइजो फालांगिनि जाथाया बांनायनिफ्राय बांनायखौ नुनो मोन्दों। सयगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय गरायमारि आउटपस्टनि सिङाव थानाय मुस्लिम गामि सिङाव जानाय मोनसे जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दुथां आखुनि सेंग्राफोरा गोसो थोनायनि फावजों गासै 4 हिनजावसाफोरखौ गुबुन रायजोआव फानहरदोंमोन। थांनाय 17 फेब्रुवारि खालार खालि गरायमारि पुलिस आउटपस्टनि साब इन्सपेक्टर हिमेन्द्र सिन्हाया राजस्थाननि सुरु आरो झुनझुन जिल्लानिफ्राय गरायमारि ओनसोलनि 4 हिनजावसाफोरखौ बोखांनो हादोंमोन। बिनि उनावनो गरायमारि पुलिस आउटपस्टनिफ्राय आइजो फालांगिरिफोरनि सायाव मोनसे संदाननाय खामानिखौ जागायदोंमोन। बिनि उनाव मैया 3 दुथांफोरखौ पुलिसआ खानो हायो। हमजानाय दुथांफोरा फारियै बबियुल आली, हासमात आली आरो शुकुर आली। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।